साननै सानथामसो जाबाय नोंथांमोन आं भिडिअखौनो लाबोआखै भिडिअ लाबोनो माने समखौनो मोनथारला माने जोबोर आंखाल माने मेंनायजों मानायजों भिडिअखौनो लाबोनो हाया थेवब्लाबो नोंथांमोन आं दिनै मोनसे भिडिअ लाबोथारबाय आरो बे भिडिअआ बबेखानि दावहानि नङा हाथियारनि नङा बबेबा साइन्टिफिक बबेबा डिस्कभारि इनभेन्सननि नङा बे भिडिअआ जाहैबाय मा पलिटिक्स राजनीति बिटिसिनि राजनीति आंनि कन्टेन्टआव भिडिअनि कन्टेन्टआव नोंथांमोना पलिटिक्सनि भिडिअखौबो नुखायो नाथाय गोबाव सम जाबायमोन आं बांद्राय राजनीतिनि भिडिअ लाबोआखै दिनै आंनि गोसोनि साननाय मोननैसो बाथ्राखौ बुंनो थाखाय आं फैदों नोंथांमोननि सिगाङाव दिलीप शइकिया आथिखालाव दिलीप शइकिया सारखौ जोङो एंग्रि मेन मुडाव सिरियास मुडाव एसे माने गोख्रों मुडाव नुखायो आरो अरायबो बिथांनि बाथ्राफोरा ओरैबायदि माने लिमिटहालागै थाङो आथिखालाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार चिफ मिनिस्टार सार बिथांनिबो साव थाङो आरो सम सम बिटिसिआव इलेक्शन जानो थांगासिनो दङ बै इलेक्शनाव बिजेपिआ बेसेबां बियाबाव कन्टेस्ट खालामगोन बै बाथ्राया हिमन्त सार आरो दिलीप शइकिया सार बिथां सानैनिया गोरोबाखै आरो बाथ्राया हिमन्त बिश्व शर्मा सारा मा होनदों प्राय 50% गासैयावबो गेलेजोबा बिथांनि बाथ्रायाव इसे डाउटफुल बायदि नुदों आरो माने बिथाङा 100% फोथायथिखौ नुहुराखै खारन बिथाङा पलिटिक्सआव जोबोर रोंखा राखा सासे सुबुं नाथाय दिलीप शइकिया बिथांनि बाथ्राया ओरैबायदि मोनसे साहस बिथाङा बुंदों थै थां बर्तमानाव बिथाङा जाय भिडिअआव बुंदों बिथाङा 6 तारिखनि भिडिअ निश्चय 6 तारिखनि 6 जुननि भिडिअ निश्चय स' बिथाङा बुंदों थै थां जुजिगोन थै थां बिटिसिआव बे बाराव सरकार दानो थाखाय थै थां जुजिगोन नाथाय फिउचाराव बियो मा टाइपनि जागोन थासारि समखौ लानानै पार्टिनि डिसिसना गुबुन गुबुन जानो हागौ दिनैनि थासारियाव बर्तमाननि थासारियाव बिथाङा जाय तारिखखालि बाथ्रा बुंदों बै सानखालियालागि बिजेपिनि डिसिसना मा जे 40टा बियाबावबो बा जेसेबां बियाब दङ बिटिआरआव बिटिसिआव बै गासैयावबो हारसिङै कन्टेस्ट खालामगोन बिजेपिआ आरो थै थां जुजिनानै सरकार दानो थाखाय नाजाथारगोन थामहिनबा इउपिपिएल आरो बिपिएफनि थाखायथ' गिनो गोनां मोनसे थासारि फैदों बे बाराव बिजेपिआ इउपिपिएलखौबो टक्कर होगोन मोनसे बाथ्रा बिथाङा बुंदों दिलीप शइकिया बिथाङा थांनाय 15नि इलेक्शनखौनो बुं बा बिनि उननि इलेक्शनखौनो बुं गासैबो इलेक्शनाव बिजेपि हारसिंसो गेलेदों बेनिखायनो इलेक्शन जोबखांनायनि उनावसो मा खालामदों एलायन्स जानानै सरकारखौ दादों बे बाथ्रा बुंदों थांनाय बारावबोथ' मोनसे फेक्टर जादोंमोन बिजेपिआ जायजों थायो बेजोंनो सरकार जायो बेबायदि जादोंमोन बिपिएफ आरो इउपिपिएलथ' नायलायनो हाखाया नालाय बेबायदि जादोंमोन आरो बे बाराव बिसोर फेक्टर नङा बे बाराव बिसोर मा जागोन गुबुनखौ लाफागोन बा बे बाराव बिसोर मा सरकारखौ दाथारनो नाजागोन दिलीप शइकिया बिथांनि बाथ्रा बुंनाय बर्तमान परिस्थितियाव बेयो बिसोरनि मोनसे टारगेट मोनसे डिसिसन आथिखालाव बिथांखौ जोङो एंग्रि मडआव नुयो आरो मोनसे ओरैबायदि मडआव नुयो माने बिनि जि बडि लेंगुवेज बै बडि लेंगुवेजफोरखौ नायनानै ओरैबायदि नाङो बिराद मोनसे गोख्रों मुडआव दङ आरो मोनसे सिरियास मुडआव दङ रावखौबो चान्स होनायाव गैया रावखौबो खातिर खालामा बेबायदि मडआव दङ आरो आथिखालाव बिथाङा दिलीप शइकिया बिथाङा एमपि दिलीप शइकिया बिथाङा बर'फोरनि माखासे भटखौ लानानै देरहालांदों नङा होमबा दरं उदालगुरिनिफ्राय नाथाय बे बाराव बिथाङा बिटिसि दखलनि मोनसे टारगेट लादों आरो आथिखालाव बिटिआरनि जि पलिटिक्स बै पलिटिक्सनि सायाव आं बांद्राय माने गोसो होआ बेबायदि कन्टेन्टफोरखौ आं बांद्राय नाया नाथाय दिलीप शइकिया बिथांनि मोनसे गोख्रों मुडखौ नुनानै आं बे भिडिअखौ लाबोदों थारैनो इउपिपिएल आरो बिपिएफनि थाखायथ' खोमसिनि दिन फैबाय दङ होननानै आं बुंगोन बे बाराव बिजेपिआ थारैनो दखल खालाममारगोन नामा बेखौ होबथानाया बिटिआर बासिनि आखायाव मानोना बिटिआर बासियाव नोंथांमोना बर'फोरनि बादैबो गुबुन रावारि सुबुंफोरनि अनजिमायाबो एसेल' नङा बेनिखायनो बै माखासे एडभान्टेजखौ नुनानै थारैनो बिथाङा बे स्कपखौ लादों आरोबाव मोनसे जेंनाया जाहैबाय मा जोंनियाथ' पार्टियाबो मोनसे बांबावबाय एनडिपिनिफ्राय नङा होमबा अल्टारनेटिभ पार्टि अफ माबा मोनसे ओंखारबोबाय नङा होमबा
बिनिखायनो बे बाराव बर'नि भटआ गावनायनि लामायाव बिनिखायनो बिथाङा दिनै बेबायदि गोख्रों रावजों बुंनादों बे बाराव चलो हम बिटिसि दखल करते हे नङा होमबा बेबायदि मुडआव बिथाङा दं आरो ना बे बाराव जोंनि भटआ गावगोन आरो थारैनो बे बाथ्राया सैथो बे बाराव बिजेपिया सरकार दानोबो हागौ बे बाराव बिटिसिखौ दखल खालामनाया जेबो आसरित बा गोमोथाव बाथ्रा जानायबो नङा होननानै आं सानगोन जोंनि भटआ जुदि मोनथाम दिगाव जुदि गावस्रायोबा थारैनो बिजेपिनि आखायाव थांनाया जेबो गेदेर बाथ्रा नङा 100% सरकार दानो हानाय 20टा बिथांमोना बियाबाव देरहायाबाबो 20-20 देरहायाबाबो मा जानो हागौ बिथांमोना बयनिख्रुइ बांसिन देरहानो हागौ अब्ला मा जागोन गाहाया सिबा बिसोरनिफ्राय जागोन बिजेपिनिफ्राय न' डाउट बेवहाय बर' सुबुङानो जानो हागौ सोरबाफोर नाथाय पार्टियाथ' बिजेपि जानो हागौ बेनिखायनो बर'फोर बे बाराव जाय बिटिसिखौ नोंथांमोना दावहा नांनानै लाबोदोंना बे बिटिसिनि जि पलिटिकेल पावार बे लासै लासै दोरोदनो थांगासिनो दङ हायोबा आरोबाव पार्टि माखासे बाननानै सोखावना लाबो बर'फोर अब्लानिया जागोन आरो गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै लाबोनाय बे बिटिसिखौ बिटिआरखौ जि बुङो नोंथांमोना बेयो बर'फोरा जायखौ गावसोरनि पार्टि होननानै बुङो इउपिपिएल अल्टारनेटिभ पार्टि आरो बिपिएफ जायखौ बर'नि पार्टि होनना बुङोना मानसिफोरा बिसोरनि आखायाव बे बाराव गैयाबो जानो हागौ आरो बेखौनो नुदों जों नोंथांमोना थारैनो बुजिबाय मा खालामनांगोन आं मा बुंनो नागिरदों नोंथांमोना बुजिजोबखायो गासैबो टेलेन्टेड आथिखालाव बर' मानसिफोरा पलिटिक्सआव जोबोर टेलेन्टेड बबेखानि पलिटिकेलनि भिडिअ लाबोनाया आंनिया खमायथारबाय आरो जोबोर खम जाबाय बेनिखायनो दिनै आं बहुद गोबावनि उनाव लाबोदों नोंथांमोना दावहानि हाथियारनि साइन्सनिसो भिडिअ आंनियाव नुनो मोनगोन बबेखानि आं नोंथांमोना भिडिअ लाबोनो हाथाराखै बेनि थाखाय सरि समखौनो मोना आं बहुत बिजि पार्सन माने बिजि माने आङो नोंथांमोननिख्रुइ बिजिसिन बिदि बुङाखै माने आंनि लेभेलाव आं बहुत बिजि बेनिखायनो आं भिडिअखौ लाबोनो हायाखै जायखियानो जाया नोंथांमोना आं मा इंगित होनो नागिरदों बुजिबाय बे बाराव बिजेपिया बिटिसि दखल खालामनो थांगासिनो दङ स' बे बाराव हिमन्त बिश्व शर्मा सारा दिलीप सयकिया बिथांनो गासैखौबो पावारखौ होजोबना होदों आरो ज' करे जि खालाम बिटिसि दखल खालामो मा खालामो दिलीप सयकिया बिथांनि आखायाव बुजिबाय नोंथांमोना बिदिब्ला बिटिआरत बिजेपिए কাৰো লগত এতিয়ালৈকে মিত্ৰতাত নিৰ্বাচন খেলা নাই ইয়া 15 চনৰ নিৰ্বাচনে হওক 20 চনৰ নিৰ্বাচনে হওক এইবাৰো বিজেপিয়ে বিটিআৰক নিজৰ শক্তি সামৰ্থৰে আমি নিৰ্বাচন খেলাৰ বাবে সাজু হৈছো তামোলপুৰ 6 পৰিষদীয় সমষ্টি যিকেইটা আপোনালোকে প্ৰথমৰ পৰাই কৈ আছে যে যথেষ্ট আপোনালোকৰ সাংগঠনিক স্থিতি ভাল গতিকে এইকেইটা সমষ্টিত আপোনালোকে প্ৰাৰ্থী দিয়াটো কিমান এতিয়ালৈকে চিন্তা কৰিছে গোটেইকেইটাতে দিব গোটেইকেইটাতে সেইটো মানে এতিয়া আপোনালোকক মই কৈছোঁ এই কথাটো আপোনালোকে কেতিয়াবা বুজি পায়ো বুজি নোপোৱাৰ ভাও ধৰে কিছুমানে আৰু কিছুমানে মই কোৱা কথাটো আধা অংশ কাটি কিনে প্ৰচাৰ কৰি দিয়ে স্লাইড বনাই দিয়ে তাৰপিছত ৰাইজৰ বিভিন্ন ধৰণৰ কমেণ্ট আহে গতিকে মই তেনেকুৱা কৰিছোঁ যদি আপোনালোকে দেখায় পুৰা দেখাব লাগিব সম্পূৰ্ণ মানে আনকাট দেখাব লাগিব আধা কাটি দেখালে নহ'ব আনকাট দেখাই যদি মই ডিটেইলছ কওঁ যদি আনকাট দেখাও বুলি কথা দিয়ে আমাৰো হৈ আছে নহয় ৰেকৰ্ডিং হৈ আছে না আমাৰো ৰেকৰ্ডিং হৈ আছে গতিকে আধা কাটি আধা কথা ক'ব নোৱাৰিব গতিকে যদি কয় মই তেতিয়াহ'লে ডিটেইলছত ক'ম 40টা সমষ্টিতেই ভাৰতীয় জনতা পাৰ্টিয়ে সংগঠন শক্তিশালী কৰি নিৰ্বাচনত নমাৰ আমাৰ পৰিকল্পনা আছে আজিৰ দিনৰ পৰিকল্পনা কিন্তু পৰিৱৰ্তিত ৰাজনৈতিক পৰিস্থিতি আজি জুন মাহৰ 6 তাৰিখে কি ৰাজনীতি চলি আছে বিটিআৰত আৰু অহা জুলাই মাহৰ বা আগষ্ট মাহৰ 6 তাৰিখে কি ৰাজনীতি হ'ব না আপুনি ক'ব পাৰে না মই ক'ব পাৰোঁ ৰাজনৈতিক সমীকৰণবিলাক সলনি হৈ থাকে ৰাজনৈতিক পৰিদৃশ্যবিলাক সলনি হৈ থাকে কিন্তু বিটিআৰক সেৱা কৰাৰ সংকল্পৰ সলনি নহয় বিটিআৰবাসীক সেৱা কৰাৰ সংকল্প সলনি নহয় সেইটো বিজেপিৰ সংকল্প সেইটো আমাৰ এনডিএ চৰকাৰৰ সংকল্প সেই সংকল্পকে আমি সন্মুখত লৈ আগবাঢ়িম কিন্তু আকৌ এবাৰ কৈছোঁ যে 40টা সমষ্টিৰ 40টাতে আমি সংগঠনক যিমান পাৰোঁ তৃণমূল পৰ্যায়ত শক্তিশালী কৰাৰ কাৰণে
আমি সৰ্বোচ্চ আমি জান প্ৰাণ লগাই আমি চেষ্টা কৰিম কিন্তু সিদ্ধান্তটো আমাৰ কৰ্ণধাৰ সমিতিয়ে ল'ব সদৌ শেষত কি সিদ্ধান্ত হ'ব সেই সময়ৰ ৰাজনৈতিক পৰিস্থিতি কি হ'ব গোটেইবিলাক আকলন কৰি গোটেইবিলাক মনিটৰ কৰি গোটেই বিষয়বিলাক অবজাৰ্ভ কৰি আমি বিটিআৰবাসীৰ মাজত সমন্বয় বিটিআৰবাসীৰ মাজত একতা আৰু বিটিআৰবাসীৰ মাজত যাতে আমি উন্নয়নৰ ৰাজনীতিটো শক্তিশালী কৰিব পাৰোঁ সেইটোতহে আমাৰ গুৰুত্ব থাকে